Pasu 2 বছর হামজাগলাইনি বকে आंनो फाचा पगिमान हाजा अबो आन बखा बिसास खाया पुरा बुमान जालांनाय ता बुमासो मबाइल नोंना ओइ ब्लेलिस अगो रिटर्न होना अच्छा बियां तेले नङा नामनु गुतंग बा हालुक नङा नामनु हामजागलाय दं कबा लिया बाय कबा आमन कता हामजागलाय दं नामनु नां फाजा आं तो नान जाजों नांगोन बले आं नान सामिनि नुवान सगा नङा नामनु गुतो थान थाने आं फारा बरं मारिंना थाने A few moments later. रुको जरा मा सुवागो हले मटो मारखा फक्सिन बाय खजो ता नोंना खले हामता अबो माया गबा थाना न जाला नोंसो